बिसारुखौ अन्नाय बे जाबाय जिसुनि जोंनो अन्नायखौ फोरोंनाय मोनसे गुसुं फिल्म। फायसा गिदिर गिदिरखौ मोखाङाव लाखानांसिगोनलै 2000 न'राबो बन्द जाबाय नालायब्रा दार मास दिनै फायसा खुस्रा गैयाबा हामगौलै बे आदानाव खुस्रा फैसाखौथ' हरखालां बेनो दोनखोमाखाबाय आं। ओइ मोनबाय र' भाराया बेसेबां आदा? सानैजों 40 थाखाल' फंबाय। खुस्रायानो गैयालै आदा नै 500 थाखा नटसो। हाब फंबाय 40 थाखाल' भारायाव मारै एफा बुरजा हरनो हानांगौ जाखो? मा खालामनोब्रा आदा नै खुस्रा दङ हरदो। आं मालाय बायदि थगाया नै मानि बेगावनो गैखाथारा नै। है मा खालामबावनांगौ जाखोसि? दे थांदो दे। नोंनाबाथाय बिदिनोसै गनायखौल' नायो। दे आदा मालाबा होफिनथारगोन आं। हा मानो बिदि खालामनांगौ जाखो नोंलाय? खुस्रा थाखानानैनो अयनायनो हरबानो जायो खुस्रा थाखानानैबो। ओइ जाम्बि बिदिजों माहाजोन जायो जाम्बि। दानि जुगाव थाइसे थाइनै थगायनानै जानाया फाब जाया। अयनायहाय नोंना इसोरखौ मिथिनानैबो। थाखा फैसाफ्रानो थालायलांला आखाइयाव खामायब्लाबो माब्रै सोलिलांबावनांगौ जाखो दे। लामाफ्राव 1.5 लाखसो गनाय मोनबा हामसिगौ। नै माथो सालथेसो फैगासिनो दाउखौ होस्रांखाजोबनांसिगोनलै। हाब आंखौसो जालांजानो गिनानै दाउखौ होस्रांजोबखाखोना माखोब्रा बेलाय? दाउ होस्रांनाय बायदिसो खोनाथारबाय आं। सालथे सालथे मा दाउ होदलाबायखोब्रा? होस नै माथो सालथेसो फैदोंलाय। जिराय सालथे। दाउआनो जोगोथार नामा सालथे? मालायनि दाउआसो दिसथाबलै सोफैथार न'आव गैग्रांबा जाया। जिरायदो सालथे। गोबावजों खनसे दिनैसो फैथारबाय सालथेया। औ बाजाराव फैदोंमोन आं ओंखायनो हाबफैबाय एसे नायलांनो होननानै। दे बिदिनो सम फैखावनांगौ। हा बिबोनांफ्रालाय? गैया बबेबा बै गामि खाथियाव बेरायहैदों। आं साहा फुदुंहैग्रोनि सालथे थाथ'। बुरियाबो गैयाब्रा दाबो बेरायनानै फैया। साला बे दाउआ गावनिनो थारमोनदां सालथेया। आंखौ जालांजानो गिना होस्रां हरजोबबावो। खृष्टान मानसिनि आखल आखु बिदि जाबाय बायलै। दाउआनो मासेबो गैया होनलायबावो। जेबो गैया नै सालथे साहा गोजासो जानोसै। बुरियाबो बहा थांखो दाबो फैनो रोङा। दाउखौनो होस्रां हरजोबखाबाय बोरै ओंखाम जालांनो होनबावनो दे आङो। बिबोनांबो गैबावासो जानाय नङालै खामानि दं होननानै सिखारनांसिगोन। दे बिदिबा सालथे थांलायलायनोसै थाथ'लायदो। आंहाबो खामानि दंथारो। जायोलै अरजाया साहा गोजाबाबो। दे सालथे दे। बेसेबां जाखो दे 20 थाखाल' हरदो दे। नै फैसाया। हेद मा एसे हासुनो ओंखारलाबायखोब्रा? मोसौआबा बहा थाखोलै नागिरनानैसो मेंलायलायबाय आं। ओइ लोगो नोंहा मा लागोन? आंहा दख'ना लायनांगौ। ए फैसायानो बारा गैया आंना। होमबालाय बै समफोर बाजाराव बायबानो जाबाय। नै माथो फैसा बेगसोलाय। लोगो हनै बै आदै गाम्बारि नङा होनबा? औ फैसाखौ होनखाथारबाय बे। नंखागौ बे थु।
Aday! Aday! औ नानि मा जाखो? नै आदै नोंनि दथननिफ्राय आं आदै गाम्बारुखौ माबा खननाय बायदि नुदों। फैसासो दां बेखायसो नागिरबा मोनाखै आङो फैसासो थाथार बियो आंबो फैसा बायदि नुखादों आदै मादै गैया नामा? दङ बेयावनो जिरायखा मानसियानो दासिमबो सोलायनो रोंथारालै मा जाबावगोनथाय बे मानसिनो खृष्टानफोरखौसो बरनाम खालामजोबसिगोन बियो बेबायदि मानसिया खृष्टान जानायबो जायैयानो साबसिनमोन दाखौ गेजेर हाबथारो हामला आङो बेखौ सासे हाब सोर उन्दुलाबायखोलै बेवलाय नै माथो एक्सिडेन्टसो जादों साला गाम्बारुसो है बेबायदि मानसिखौ मिथियालां अनब्लाबो अनजाया मानसियानो आखलफ्रानो लाजाया थाथोंलै बाइबेलावथ' थोनदोंलै बिसारुखौ अननो थोनदों हैद इसोरखौ मिथिनानैबो बिदि थाब्ला अयनाय जागोनलै आंना हैद दैखांनानै लांसैलां गाज्रिखौ मोजां खामानि मावनानैसो फेजेननांगौ ओइ गाम्बारु गाम्बारु इसोरजों एक्सिडेन्ट खालामना गालांजाखोब्रा नोंलाय डाक्टारनाव फैग्रोथ' मानसियानो सोलायनो रोङा नालाय ओंखायनो मोनफा मोनफा जाबाय थायो दे ओंखारदो दे इसोरजों थायाबा बिदिनो जायोलै ओंखायनो इसोरजों थानांगौ ओइ बेवाय सियार लाबो सियार हाबाब मा जानानै फैखो र' सियार लाबो सियार फैदो जिराय फैदो हाबाब बहा मा जानानै फैखो आयै दे जिरायदो दे मानसियानो गोलैनानैसो दंमोन आखायाबो बायखो ना माखो एक्सट्रासो खालामनांसिगोनदां हा बहा मा जायामोन बेवहाय सोरजोंबा एक्सिडेन्ट खालामजानानै मानसियानो गोग्लैनानैसो दंमोन डाक्टारनाव लानानै फैबाय आं हाबाब बहा मारै बिदि जानानै फैखो आयै आं मालाय बायदि नङालै फंबाय नों आंनि सायाव इनाय मावब्लाबो आं इसोरखौ गिनानैसो नोंखौ फाल्था लाफिनासै आङो नोङो इसोरखौ मोननानैबो सोलायनो रोङिखायनो साजा होजाबायलै नोङो सादा जानाय निसा जानायफोरखौबो गाराब्रा नोङो लोंनाय जानायफोरखौबो आं बुंबाय थाखायो बेवहाय मानसियानो आखल मोजां नङिनि थाखायनो दस्रायाव थांब्लाबो थावरिनोनो हाया होखारहरजायो बेबायदि जानो नाङालै फंबाय खृष्टान मानसिया गावनो खोथाखौनो मानिया बेबायदिनि थाखायनो न'खराबो नोंना उन्नति जानो रोङासै जोंसो न'खरनि गासिबो खस्थ' मोनजोबो बेनि थाखायनो सोलायदो बिफा नों एसे सोलायदो आंनिनो गोरोन्थि जाबायलै आदा आंखौ निमाहा होथारदो आं गोबाव खृष्टान जादोंबाबो सोलायनो रोङाखैमोन नंगुबै खृष्टाना नोंसो आदा बै समावबो आं नोंनि फैसा खावदों आरो आङो मोनसे समाव टट' गाखोनायाव फैसा होआखैमोन आं बिराद इसोरनि गोरोन्थि हाबा मावबाय आदा नंगुबै खृष्टाना नोंसोरसोलै आदामोन बिमा आं सोलायथारनोसै बे बारनिफ्राय मोजां जाथारनोसै आङो दे जेबो नङा दे नों मोजांबानो गासिबो मोजां दे जेबो नंला दे फंबाय जेबो नंला आं जेबो सानला बेफोरखौ थांदो बेवहाय फंबायखौ बिसिनाव दोनहैदो आं थांसै दे फंबाय दे दिनैनिफ्राय मोजां जादो दे फंबाय दे बाथ्सै आदा दे बेवाया न' सिङाव लांदो थां जागोन दे थाथ'दो होमबा दे इसोरनावल' मोजां थाबाय थादो थुदो बिफा